दे बेखौनो सानबाय थानाङा। नों बिदिनो सिन्थानानै थाबाय थाग्रा जाबाय माथो मानसियानो। जानांगौआ जानानै थांबाय। मानो एसेबां टेनसन खालामगासिनो नोङो? आथिं दं आखाइ दं मावना जाबानो मोनजागोन ना टिल्लु। नों मानो एसेबां सिन्था खालामबाय दङ? दे गोमाबाय आरो। ओइ मोस्रोम आब', थेवब्लाबो आंनि खोजानाखौ बेफोरबायदि लांनाङामोनलै पापिफोरा। हा एसेबां गोमाजानो गियोमोनबा मानोथ' दर्जाखौ नोंसोरो बिदि माबाना गालांनायमोन दे? बेनोथ' जाहैबाय जोंनि गोरोन्थिया। बेफोर गासैबो पुर्निमानि थाखायनो जादों। पुर्निमाया जुदि आंखौ गावसानि न'आव आलासि जानो लिङामोनबा आंथ' थाङामोन ना, होमबाना सिखावानो जानाय नङामोन। दिनै पुर्निमानि थाखायनो आंनि खर'र थाखानि खजानाया गोमाबाय, सिखाव जाबाय। टिल्लु, पुर्निमाखौ नों दाय हमबा मा जानो? नोंबोथ' थाङा होनना बुंनो हायोमोन ना? आंथ' बुंदोंमोनानो। बिदि नङा टिल्लु, बिदि जानो गोनाङानो दंखायोमोन नालाय, बेनिखायनो जाबाय। नोङो पुर्निमाखौ दाय हमबा मा जानो दे? बाजै, टिल्लुआ थिगखौनो बुंदों। आंनो पापि। आं जुदि बै दिनखालि टिल्लुखौ लिङामोनबा सिखावानो जानाय नङामोन। रावबो पापि नङा मोनथिगौ ना पुर्निमा? पापिया बैसोरसो जायबा खजानाखौ खावना लांदों। थेवब्लाबो बाजै, आं हारसिं थांनांगौमोन। आं टिल्लुखौ लांफानो नाङामोन। आंबो आरो बिदि सिखाव जागोन होनना मोनथिबाथाय टिल्लुखौ मालाबाबो लाङामोन। बेनोथ' सोरथ' मोनथिगौ दे पापिफोरादि खावना लांगोन होननानै। दे माथो खालामबावनो आरो उफाय गैया। बे खजानाखौ सानबाय थानानै जोंफोरो टेनसन लाबाय थानो हायाथ'। आरो बिदि जाया लोङालासिनो थाबाय थाबा जायाथ'। जोंना देहाफोरा गाज्रि जालांजोबगोन। बेनिखायनो बांद्राय सानैयानो मोजां जागोन। आबौ, नाथाय आङो खजानाखौल' गोसोखांबाय थायो। एसेबां थाखानि खजाना। आं बिराद माथा गरम जायोलै आबौ सानबानो। नों दा साननानै मा मोनगोन टिल्लु? खावनानैनो लांबाय। नोंथ' दा खजानाखौ सानबाय थाबा मोनफिननाय नङाना, बेनिखायनो सानैयानो साबसिन। औ नंगौ देनाय सानफ्लांगोन। थेवब्लाबो एसे धैर्य हम नोङो टिल्लु। थां, ओंखामबो जायाखै नों, ओंखाम जाहैथां। बिदि जाया लोङालासिनो थाबाथाय नोंना देहाया गाज्रि जालांजोबगोन। औ थां, नों जाहैथां ओंखाम। नोङो आंनो हाबायाव जाखिनि सना होदोंमोन, बेखिनि सनाखौ फाननानै जों दखान होगोन दे टिल्लु। नों जेबो टेनसन लानाङा। जोङो धोनि जाफिनगोनथ'। थेवब्लाबो एसेबां सहस नङालै धोनि जाफिननाया। बिदि खररपथि जानाय नंला जोङो, जाफिननाय नंला बिदि मालाबाबो। हा मानोथ' एथ' खररपथि जालायनांगौ टिल्लु? मोजाङै सोलिलांबानो जाबायना। मोनजाबानो जाबाय, मोनलोंबानो जाबाय, गाननो मोनबानो जाबाय। मानो एथ' खररपथि नांलायगौ दे? दे नोङो ओंखामा जाहैदो। बिदि सानबाय थाबाथाय मा जागोन नोङो टिल्लु, जाया लोङालासिनो थाबाथाय। थां। जानोनो गोसो गैया जाबायलै आब', खहाबनायानो थाङा। खजानाखौसो गोसोखांफ्लांबाय थायो। गोसोखौलाय जोंबो खांबाय थादों टिल्लु। थेवब्लाबो जोंफोरो एसे धैर्य हमदों। नोंबो बिदिनो जोंनि बायदिनो धैर्य हमनांगोन टिल्लु। थां, ओंखामा जाहैदो एसे। जाहैनि र'। टिल्लुआ बोरैबा जाथारबाय मानसिया खजाना गोमानायनिफ्रायनो। औलै बाजै, जाया लोङालासिनो थाबाय थायो दानिया। आंथ' टेनसनसो जासोबाय टिल्लुनि थाखाय। माबा, जोङो खजानाखौ फबना दोननांगोन। जों गासैखौबो फानजोबनो हानाय नङाना एखेलेगे। बेनिखायनो नैबे जायगाखिनियाव जों फबना दोनगोन। नैबे हाग्रा बारियाव रावबो फैया। न'आव दोननो हाया, बाब्रे बाब बयबो भागोआव बिगोन। औ, न'आव हामारालै। जोंहाथ' पुरा जइन्ट फेमिलि, मोनथिबाथाय बयबो सेख'ना लागोन। जोंहाबो आरो। बेनिखायनो एसे फाननानै नैबेखिनि जायगायाव फबना दोनसै। औ जागोन दे, जों नांगौबानो फानगोन। बेखिनि जायगायाव रावबो फैखाया गिनानै। मानोना नैबेखिनि जायगायाव भुत दङनो, भुत। जों भुत सुत गिया। हरावथ' बादो, सानाव रावबो फैखाया नैबेखिनि जायगायाव। हा गोथैसालिसोमोन नालाय। औ, गोथैसालिखाय रावबो फैया। जोङो दायो हराव खजानाखौ लाबोनानै नैबेखिनि जायगायाव फबना दोननांसिगोन। आं न'आव एकदम आइमोनाबो नुहां नुहां आं अबाव दोनगोन अबाव दोना बिदिसो जागासिनो। जोंहानि न'आवथ' दोननोनो हाखानाय नङा। आरो जोंहानि मानसिफोरा सिखाव गोजा। जोंहा आदैनि फिसाजोफोरा सिखाव गोजा। जोंहानियाबो सासेबो मोजां मानसि गैया साला। बोरैबा सिखाव साइस गोजा। बेनिखायनो आं गिनानै नैबेखिनि जायगायावसो फबना दोननांसिगोन। जागोन दे, दा होमबा हराव फैनांगोन। औ, दा हराव रेडि जाना था। जागोन दे। थुदो दानिया, जिखिजाया दायो हराव रेडि जाना थाबानो जाबाय। आरो जोंफोर सिखाव खावाबाबो जासिगोनदांलै। जोंनियाव आमदानि सनायानो दंखायो माथो, खरर खरर थाखानि। बा उन्दैनिफ्रायनो बेसेबा खावबोबाय दे फैसा सना। बिथिंजाय सनानि थाखाय मानसिबो मार्डार खालामदोंमोन, सानै मानि जोङो। माथो आरो, सना खावनायफोराव डिस्टार्ब होबालाय फिनिश खालामखानांगोन ना। राइट। थुदो दानिया। थौ। आबा नों माला हामगोन?
माला माथो होनो हागोन नोङो आबा आयै होननानै आंखौ नोङो नोंसा नोम्फाखौ मानो बासायनांगौ नोंसा नोम्फा गेबगांनि थाखायनो बेफोरबायदि जाना थानांबाय नोङो आबा नों हामदो थाबैनो नों हामबाथाय जोङो नोंसा नोम्फानि न'आव थाला आंबो थाला आं नोंखौ अबावबा लांगोन आबा नोंसा आफानि बेसेबा गोजानाव लांगोन आङो बेयाव थाला नोंसा आफानि न'आव थाला जोङो नोंसा आफाजों जेबो गेरेन्टि गैया नाथाय खेबसेथ' हाम नोङो आबा आंखौ आयै होनना गाबज्रि नों माला हामगोन इसोरनियाव सानफ्रोमबो आर'ज गाबबाय थायो आङो आबा नों हामदो आबा नों माबा मोनसे जाबा आंहा मा जागोन आं फाग्लि बायदि जागोन आबा मिथिगौ ना नङा नों मानो बारथेनांगौ दे आरो फैसा लायनो थांनि आं आबा न'आव नों थाथ' फैसा नांगौ जादों न'आव आंहा अमा मानै दङ मासे फानना फैनोसै आरो बोरमा मानै दङ बिसोर मानैखौबो फानना फैनोसै आङो नङाबा अबाव फैसा मोननो फैसायानो गैला थाइसेबो आबा नाथाय आं नोंखौ फाहामगोन जेने थेनेबाबो आं नोंखौ फाहामथारगोन आबा बबेनिफ्रायबा दिहुननानैबाबो आं दाहार लानानैबाबो नोंखौ फाहामगोन आङो नों मोजांल' जानांगौ आबा नों जुदि खेबसे मोजां जायोना जों न'आव मालाबाबो थाया आंबो थाया नोंखौबो दोना आङो नोंसा पाप्पि गेबगां बिफाया थानायाव आं नोंखौ लाखिया दे आबा नों थाथ' आं थांना फैनि फैसा लायना फैनि आबा दे नों एसेथ' मोजाङाव फै आबा थाथ' आबा थाथ' थांसै दे आङो नोङो हामनांगौ ना आं फैसा लायनि फैसा गैयाबाथ' आरो जाखायाना थाथ' दे आबा बै बिबारि ना मा होननाय हिनजावखौ मानो सिमाङाव नुलाबायदों दिनै सिमाङावनो माथो माबा बिमा होननाबो गाबज्रिलायदों आङो ओरैनोबाथ' आं मोगथाङाव बे हिनजावखौ रागा जोङो नाथाय सिमाङाव मानो रागा जोङाखै आं एसेबो माबा बिमा होननासो गाबज्रिनाय दङ आरो दिनैल' नङा आङो मैयाबो नुदों बेखौ ओमफ्राय बै दाख्लैबाबो नुदों बेथ' आंनि हिनजाव जानो हाखाया गोसोआवथ' जेबो गैया दिनै आंनिया थेवब्लाबो आं मोनथिखागौ बेयो आंनि हिनजाव नङा आंनि हिनजावा दाब्लियानो आंनि हिनजावा थेवब्लाबो मानो आङो बेफोरबायदि सिमां नुलाबायदोंसै आंग्रा मांग्रांनो थै आरो आंनो दाब्लिनि अनगा रावखौबो नांखायाबो दाब्लियानो आंनि हिनजाव आरो आंहा फिसालायानो दङ सासे बिफा सिखानो जायाखै नामायो सिखानोसै बिमा दे सिखादो ओमफ्राय बन सिनना होदो आंनो दसे बन गैथारा जादों आरो गेसजोंबो बेसे संबाय थानो फैसाबो गैथारा जादों जागोन दे आङो बन सिनना होगोन र' ओमफ्राय आं माबा गाज्रि सिमां नुबाय थाग्रा जादोंलै बिमा मा गाज्रि सिमां नुलाबायखो नोंलाय बै बिबारि होननाय हिनजावा मा जादों मा नुदों नों बेखौ माबा आंखौ सिमाङाव बिफा होनना गाबज्रिबाय दंमोन बियो हा गाबज्रिदों माथो जाखो हा बेलाय सिमांसो ना सिमांखौलाय मा जानला माला नुखायो ओमफ्राय नोङो सिमाङाव मा बुंनाय आं नोंनि हौवा नङा होनना बुङासै आरो बिदिथ' जेबो बुङासै आंलाय बेखौ सिमाङाव गावनि असे हिनजावसो सानबाय थादोंमोन माने बियो आंखौ बिफा होनबाबो आं जेबो बुङाखै आंबो बिमासो होनबावदों बेखौ आं गिनायसो मोनबाय बियो मानो बेफोरबायदि सिमां नुबाय दङ मालाबा जुदि बिबारिया बिनि हिनजाव होननानै गोसोआव फैयो होमबाथ' बियो आंखौ नागारना थांखागोन होमबानिया आंहा मा अबस्था जागोन आं बेखौसो साननानै बोरैबा मोनबाय दङ साला आंथ' बेखौ सगावनो थांनो होखायाखै गिनानै बिथिंजाय मानो सिमां नुबाय दङ बियो नोंबोलाय मानो बिमा होननांगौ दे मा नोङो मोगथाङावबो सानदों नामा बेखौ बेनो आंनि हिनजाव मानो होननानै होद आंलाय बेखौलाय मानो हिनजाव होनना सानना लानो नोंबो मा बुंबाय थायो आंखौ आंबोथ' मोनथिखागौना बियो आंनि हिनजाव नङा होननानै नोंबोथ' मोनथिखागौना होमबा मानो बेफोरबायदि सोङो आं रागा जोङोलै बेफोरबायदि सोंबाथाय थेवब्लाबो बिसोरो जाब्बासि सैथान बिसोरो सैथानबानोखि आं मा मानिना लागोन नामा बियोदि आंनि हिनजाव होननानै ओंखामफोरा संहैथां ओंखाम उखैबाय आङो दसे बन सिनना होनोसै ओमफ्राय माबा ना जानो नामा ना जानोबा आङो सारना होनि औ थां सार बै बिबारिना सिबारि साला आंनि हौवाखौ नोंजों मालाबाबो हगार हरा मिथिगौ ना जानो हागौ बियो नोंनि हौवामोन नाथाय दा नंला बियो आंनिसो हौवा हाबा खालामदों बियो आंखौ मिथिबाय र' नायबायसो दङ र' मालाबा बेखौ आङो सेथारना दोनथारगोन औ
बाल आं रागा जोंबाथाय मोजां नङा मानसिया मालाबा नुबावथों र' सेथाबथारना दोनथारगोन आङो बै बिबारिना सिबारि आंनि हौवाखौ बेयाव सेना लांनो नागिरदों पाप्पिया होआ माथो आङो आंनि हौवाखौ आंनिसो बियो मोनथिबाय बिजि थारैनो नों न'आव फैमारासै नों आंखौ बेफोरबायदि धोखा होनाङामोन थानो स्कुला आङो बिथिंजाय आङो प्रेगनेन्ट हिन्जावखौ नागारनानै नों बाव थांखौ सोर हिन्जावखौ मोजां मोननानै थांखौ नोङो आं दिनै न'आव थांगोनलै बेयाव थानाय एसेबो स्कुला आङो बोरै स्कुला आङो आंना हौवायानो गुबुन हिन्जाव लाना थांबायबा आं बेयाव हारसिं मा खालामना थानो उर्मिलायाबो लिंबाबो फैला आगोलबा लिंबानो फैयोमोन दा बेबो आंखौ एसेबो फात्ताखौनो होला आं फन हरबाबो खालि बिजिल' बुंबाय थायो मोनथिया मानसिफ्रा मा जागौथाय आंखौ मानो बेफोरबायदि खालामगासिनो आं दिनै न'आव थांगोन आइजों थाबाथाय एसे बावगोन खोमा मालायबा टिलुनियानो मोजां जाबाय टिलुनियाबो मोजां जाबाय लैथोश्री बाजिनियाबो मोजां जाबाय बिथिंजाय आंहासो नै आङो आगोल बेफोरबायदि गोरोन्थिखौनो मावना लानाङामोन नङाबा दिनै बेफोरबायदि फुस्थायनाय नङामोन बिहामजो नोंनि बै लोगो उर्मिलाया नोंनि दुखुनि समावबो मानो खबर लाथारला आरो फैनांगौथ' बियो नोंखौ खेबसे खबर लानो बिजितखौथ' आरो माथो बुंबावनो पाप्पिसो नोंखौ मोदोम हामा होनना मोनथिखागौ थेवब्लाबो नोंखौ नागारलांबाय बियो आसुरित मोनदों आं पाप नांगोन बिहा आं बिमाबाबो रागा जोंबाय बेखौ नंमारगौ बिहामजो बियो जुदि फैयाना पाप नांगोन आयै आंथ' सानबाबो सानस'नोनो हाला आयै आं न'आव थांनि बेयाव थानो एसेबो स्कुला आयै आङो दे बिहामजो थांनोबालाय थां आंबो सानफ्रोमबो सानखांबाय थायो बे बिजितखौनो मानो बिदि खालामनांगौ दे बे पाप्पिया आरो जायबा बेखौ गोसथोदों बेहाबो पाप नांगोन हिन्जाव गोनांखा होनना मोनथिनाबो मानो मोजां मोनदों बेलाय औलै आयै आं जोबोद दुखु मोनो मानो बेफोरबायदि संसार गोनांखा मानसिखौ मोनथिनाबो मानो गोसथोयो आरो बे बिजितआ हिन्जाव थाखानाय उनावबो मानो बिदि आं मालाबाबो सानाखैमोनलै आयै आं सिमाङावबो सानाखैमोन बिजितादि आंखौ सानसे बेफोरबायदि खालामगोन होननानै बिथिंजाय आङो प्रेगनेन्ट बावसो बे गथ'खौथ' जोनोम होनोनो गोसो गैला आङो आयै बिदि नङा बिहामजो मानो जोनोम होआ नोङो बिसोर पाप्पिफोरनि थाखाय नोङो मानो जोनोम होनांगोन जोनोम होबाबो आयै बिफानि अननायखौनो मोननाय नङा गथ'फोरा बिफानि अननायबो मोननांगौ नाथाय गथ'निया मा गोरोन्थि बिहामजो गोरोन्थिथ' गैया आयै थेवब्लाबो आं जोनोम होनो गोसो गैला नाङा बिहामजो बेफोरबायदि मालाबाबो साननाङा जोनोम हो जों गिदिर गोलाव खालामगोन जों फेदेरगोन आं थासान्दियाव आंनि फिसौखौ आङो जोबोद मोजाङै जोथोनै गिदिर गोलाव खालामगोन आयै आं दिनैनो दानो न'आव थांगोन एसेबो गोसो गैला बेयाव थानो आयै आङो नों गाज्रि मोननाङा आंखौ दे बिहामजो माखौ गाज्रि मोननो थां जेसेबां दिन थानो गोसो थाबानो जाबाय जागोन दे आयै हेलौ माथो खालामदों सना दङ ओरैनो ओमफ्राय गाबोन नोंसानाव थांगासिनो दै सासे लोगो लानानै जोंहानाव फैनो नागिरदों आयौ आं लाजिसोयोहाय नोङो फैनोबा हारसिं फै आं माने लाजि जोंहा न'आनो बायला जिला बासा जेबो नङालै जोंफोरनि न'फोराबो मोजां नंखाया बे लोगोआनोथ' नोंसानाव थांनो नोंखौ नुवाखैना नोंखौ नायनो होननानै थांनो नागिरबाय दङ आयौ आं माबा लाजिसोयो आरो लोगो लाबाबो जेबो जाहोहरनोबो हानाय नङा धै मा जाहोलायनांगौ नोंजों आंजों मोजां मोननाया दिनै 7 मासानो जाबाय नोंसानाव आङो थांनो लुबैयोना आंबो दे जागोन दे फैबानो जाबाय ओमफ्राय नोंजों आंजों मोजां मोनलायो होननानै नोंसा न'नि मानसिफोरा मोनथिमारगोन ना मोनथिमारा मोनथिगौ होनबा नोंसानावबो मालाबा आलासि जानो थांगोन र' दे फैबानो जाबाय ओमफ्राय जायदुम आं मोनसे खोथा सोंनि दे नोंनाबोथ' एक्स दंखायोमोन नङा होमबा एक्स ओहो गैयामोन आंना एक्स नाथाय नों दिनै मानो सोंखौ नङा माने ओरैनो सोंबाय सोंनायखाय गाज्रि मोनदों नामा माने आङो एक्स दङ सानदोंमोन नोंखौ दिनैसो सोंफ्लांबाय आंनिखौ बाद हो नोंहालाय नोंहाबोथ' दंखायोमोन
आंनिया औ दङमोन सासे। बा नोंथ' होनबा खम आलासि जानो थाङोमोन न' बिसानाव? औ मालाबा मालाबा थाङोमोन बिबो फैफेरबाय फैनायालाय। बा बिदि थांलाय फैलायथारमोन आरोना आंना खिन्थु रावबो गैयामोन दे। बोरैथो दं होनना बुंबावनो एक्सखौबो। एक्सआबो आंना असे बिफंसो जाहैबाय। बोरैबा मोनोलै बेफोर खोथाखौ सानबाथाय बेनिखायनो आं रावनिबो सिगाङाव खिन्थाया। नोंना एक्स दंमोन ना गैयामोन होनबाथाय गैया होनखायो आं लासिं सिंनो। दे होमबा ना जायदं गाबोन थांगोन दे। दे जागोन दे। आयै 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 हामा आयै आयै गाबोन जोंहानाव नोंनि जानो गोनां बिजामादैया फैगोननो। आयु सोर सोर फैगोन? लोगो सासे लानानै फैगोननो। आयु बेथ' फैसाबो गैथारा गाबोनो मा जाहोगोन देनाय गथ'फोरनो? जायदं नोंनियाव एक्स' नुदोंमोन आङो दाखालि बावै दंना गैला? एक्स'आ दङ आंनिया आयै नाथाय बिसोर जुदि ओंखाम जायोबा एक्स' मा जागोन आयै? दखाननिफ्रायबो बेसेथ' बाखि लाना फैबावनो बाखिखौनो हरनो नागिरला जाबाय। दे जेबो नङा ओंखामखौ बारा ब्राब्रायै जासियाबानो जाबाय आरो ओंखाम जायाबाबो जागोन दे साहा लोंबानो जागोन बिसोरो। माखौथ' ओंखाम जालायनांगौ मालाबा जानो हागोन बैसागुफोराव। आयु बिदि बुंलायो सोरबा। दे मायबा मोनसे खालामनानैबाबो जाहोथारनांसिगोन आरो गाबोनो। जागोन दे आयै। आयै माबा रावबो हाजिरा मावनो माबाथाराखै नामा लिंथाराखै? आंबो मावगौमोनहाय बेसरफोर फुनो रावबो लिङाखै ना मायो? लिंदोंमोन र' बैसा जुगामिला लिंहरदोंमोन। नोंबो फुनो नामा? फुनोबाथ' औ आयै आंबो फुगोन दे ओरैनो थास्लायस्लाय। फैसा नांगौलै आयै फैसाबो गैथारा जासोदों। दे जागोन दे गाबोनो माबानो हागोन। ओमफ्राय जायदं नोंनि फंबाया सेलब्राया नोंखौ फन हरथारला नामा आजिखालि खबर लाला? ओहो आयै बे साननैसोआ लाथाराखै। अ